खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडियो आं रामेन बर'। दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडियो लानानै फैदों रायजो नाङैनो हादोर नाङैनो आरो मुलुग नाङैनो मोन 25 खौरांफोर। वेस्ट बेंगल रायजोआव लकडाउनखौ 30 जुलाइसिम फोलावनाय जाबाय। नेपाली कांग्रेस राजखान्थि हान्जानि अपोजिशन राजखान्थि हान्जानि साथाम एमपिफोरा चाइनाया आवग्रिनानै लानाय हाखौ सावरायनायनि गेजेरजों लाफिननांगौ होनना सेक्रेटारियेट अफ हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभआव गांसे पिटिशन गथायदों। ओबामा एडमिनिस्ट्रेशननिफ्राय डनाल्ड ट्राम्पनि सरकारा जेबो भेन्टिलेटर्स मोनाखै होननाया नंगुबै नंजोबा होननानै प्रेसिडेन्ट ट्राम्पनि खुंथाया नायफामबाय। चाइनाखौ फिन खेथेर होनो थाखाय भारतआ गावनि बयनिख्रुइबो फोजोबस्रांलु आरो बयनिख्रुइबो फोथायजाथावसिन हाथियार T-90 भीष्मखौ लादाखआव दैथायबाय। नयडा मेट्रो स्टेशनखौ 3 आथोनारि सुबुंफोरनि मुङाव रेइनबो स्टेशन दोननाय जाबाय। पाकिस्तानी गाहाय मन्त्री इमरान खाना संसदआव उदखारि ओसामा बिन लादेनखौ मुंख्लं बिमुं होदों। राजीव गान्धी फाउन्डेशन होननाय मोनसे ट्रास्टआ चाइनानिफ्राय मानो डनेशन लादोंमोन होनना कंग्रेस राजखान्थि हान्जाखौ बीजेपी राजखान्थि हान्जाया सोंथि खालामदों। जोबनाय गैयै समसिम बन्द फोसावनाय बुब्लियाव गुवाहाटीनि बेलतलायाव सप्तायारि बाजार जनाय नुनो मोनदों। नाथाय बावैसो खौरांनिफ्राय बुजिनो मोननाय बादिब्ला बे सप्तायारि बाजारखौ बन्द खालामनाय जासिगोन। रायजोआव करोना गाग्लोबनाय समाव डिब्रुगड़आव दैबानाया सासे आइजोनि जिउ लाबाय। राजस्थाननि उनाव महाराष्ट्रआबो कर'निलआ फानजानाय नङा होनना नखर मन्थ्रि अनिल देशमुखआ फोसावदों। सासे ब्रयलार बेपारिनि फिसाज्ला आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलनि जोबथा आनजादाव बाथि रेंक मोननो हादों जरहाटनि अंकुर ज्योति भुइयाया। चाइनानि बेसादफोरखौ बयकट खालामनांगौनि बुब्लियावनो चाइना हादोरनि जिअ'मी मबाइल कम्पानिया PM रिलिफ फान्डआव 10 करोड़ अनसुंथाइ होदों करोनाजों जुजिनो थाखाय। गुवाहाटीआव हा गिसिखानाय जाहोनाव प्रियंका बर' होननाय सासे हिनजावसानि जिउ खहा गुवाहाटीनि खारगुली ओनसोलाव। करोना खैफोदनि समाव खुगायाव मास्क गानैनि दायाव शिबसागर पुलिसआ फाइन दिखांनाया 43,500 रां जाहैबाय। अम्बुबाची मेलानि निबृत्ति जोबनाय उनाव आसामनि देहा बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि नखर सोद्रोमाफोरजों कामाख्या देवालयखौ दर्शन खालामहैदों। अम्बुबाचीनि उनाव रोजा रोजा आलारि बाथिजों सोरां होजाबाय कामाख्या देवालया। आसामनि काजिरङा हायुङारि पार्कआव जानाय दै बानाया गं थसे गोनां गान्दानि इयुनखौ गिनाय सोमजिहोदों। चिरां जिल्लानि टुक्राइजार हाई स्कुलनि सासे सुबुंसार नार्जारि होननाय फरायसाया अनलाइन क्लासनि थाखाय मबाइल फन मोनैनि गावखौ फोजोबना लानाया फरायसा फोरोंगिरि बिगोमाजों लोगोसे सोलोंथाइ बिखान्थियाव अनलाइन क्लासनि सायाव मोनसे गेदेर सोंथि दिखांना गालांबाय। बर'नि IAS फोरमान ब्रह्मआ अरुणाचल प्रदेश चांगलां जिल्लानि ADC महरै थिसनजाबाय लोगोसे दानि सोलिबाय थानाय COVID-19 नि थाखाय नायदिंनो बिबान मोनबाय। कृष्ण कान्त चन्द्रिगड़ फरायसालिमानि बारग' आफादगिरि लोगोसे गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमानि बारग' लोगो नेहाथारि हेलेना स्वर्गियारि बिथाङा UPPL राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै UPPL हान्जायाव हाबबाय। बिहाराव सारअन्थाइजों सा 83 सुबुंनि जिउ खहा जादों। चिरां जिल्लानि जोंमा JRBM स्कुल बिजनीनिफ्राय मथुरा ब्रह्मआ HS आनजादाव एडभान्स बड'आव 89 नम्बर लानानै HS आनजादाव सेथि मास आवग्रिनो हानाया जोबोद बाखनायथाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय पानबारि ओनसोलनि सिङाव थानाय बरगन हादानि बिजनी ब्रह्मापुर पानबारि जोंमा JRBM स्कुलनि बिजनीनिफ्राय मथुरा ब्रह्मआ HS आनजादखौ 86 जौखोन्दो लाना उथ्रिसारो। मिथिनाय बादिब्ला मथुरा ब्रह्मआ बिमा बिफा गैयाब्लाबो गावनि फरायनायखौ नाजानायनि गेजेरजों दिनै बेबायदि दुखुथिया नखर आरो बिमा बिफा गैयाब्लाबो गावनि फरायनायखौ नाजानायनि गेजेरजों दिनै बेबायदि बर'नि गेजेराव 86 जौखोन्दो लानानै आरो एडभान्स बड'आव 98 जौखोन्दो लानानै HS आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाया जोबोर गोग्गाथाव। CRPFआव साख्रि मावनाय आनन्द बसुमतारी मुंनि सासे अफिसारआ COVID-19 जों रुंसारि जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला आनन्द बसुमतारी बिथाङा 15 साननि सिगांनिफ्रायनो कभिड बेरामजों जुजिगासिनो दङमोन आरो बिथांखौ दिल्ली देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङमोन। नाथाय बिथाङा COVID-19 जों रुंसारि जाबाय गोदान दिल्लीयाव। दिल्लीनि बे देहा फाहामसालियाव बिथाङा जोबथा हां हगारबाय। बड' लिबारेशन टाइगार BLT नि गायसनगिरि बीर सिला गांनि सावगारियाव बिथांनि थैनाय सानाव 28 जुन खालाराव बारग' रायजो सभानि MP उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा बिबारजों मान बावो दतमानि बंसिगावआव। BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाक्सा जिल्लानि मथनगुरि कन्स्टिट्युशननि सिङाव थानाय दैबानाजों लोमसाव जानाय जायगाखौ 28 जुन खालाराव नायदिंहैयो आरो बानाजों खहा खालामजानाय नखरनो राङारि अनसुंथाइ फोसावदों।
बिहारनि पाटनायाव थानाय राजीव नगर रोड नम्बर 6 खौ दानिफ्राय सुशांत सिंह राजपूत चौक मुङै मिथिनाय जासिगोन। रुंसारि सुशांत सिंह राजपूतनि गोसोखांथियाव खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ दिनै लानानै फैदों रायजो नाङैनो हादोर नाङैनो आरो मुलुग नाङैनो मोन 25 खौरांफोर। वेस्ट बेंगल राज्योआव लकडाउनखौ 31 जुलाइसिम फोलावनाय जाबाय। नेपाली कंग्रेस राजखान्थि हान्जानि अपोजिशन राजखान्थि हान्जानि 3 एमपिफोरा सायनायाव आवग्रिनानै लानाय हाखौ सावरायनायनि गेजेरजों लाफिननांगौ होननानै सेक्रेटारियेट अफ हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभआव गांसे पिटिशन गथायदों। ओबामा एडमिनिस्ट्रेशननिफ्राय डनाल्ड ट्राम्पनि सोरखारा जेबो भेन्टिलेटर्स मोनाखै होननाया नंगुबै नंजोबा होनना प्रेसिडेन्ट ट्राम्पनि खुंथाया नायफामबाय। चाइनाखौ फिन खिथेर होनो थाखाय भारतआ गावनि बयनिख्रुइबो फोजोबस्रांलु आरो बयनिख्रुइबो फोथायजाथावसिन हाथियार T-90 भीष्मखौ लादाखआव दैथायबाय। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।